खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्राणेश्वर ब्रह्मआ बिटिआरआव ट्राइबेल नङि बांसिन अनजिमानि गामिफोरानो हाबनो नागिरदों बुंदों गामि सोसननाय दानख'नाय कमिसननि सोद्रोमा जयन्त बसुमतारिया सिसि2नि बानजायनायाव जर'खा जथुम खुंदों नबकुमार सरिनियानि एसटि सार्टिफिकेटखौ गोख्रैनो दाननानै होनो बिजिएसिएमआ दाबि खालामदों पुलिसआ सानै मैदेर हाथाइनि सुरां फलानखौ हमदों साहा बागाननि हारिनि थाखाय आसाम सरकारनि बाम्पार अफार दानिया आबुं रादाब सिडली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बेलासि समाव गरुफासा जिएसबि रायजोआरि उदां गेलेग्रा फोथाराव बिटिआरआव गामि सोसननाय दानख'नाय पिपि बार्मा कमिसननि सोद्रोमा थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारिखौ बरायनाय मोनसे गेवलां मेलाव बाहागो लानानै जयन्त बसुमतारिया बुंदों दि बिटिआरनि गोरोबथायाव आथिखालाव रावबो ट्राइबेल नङि आफाद गौथुम आरो गामिनि रायजोफोरा हेंथा खालामाखै आरो बे गोरोबथाया गाज्रि होननानै बुङाखै बिटिआरनि बायजोनि बांसिन अनजिमानि ट्राइबेल नङि गामिफोरानो बिटिआरआव हाबनो थाखाय बिटिआरनि बायजोनि बांसिन अनजिमानि ट्राइबेल नङि गामिफोरानो बिटिआरआव हाबनो थाखाय कमिसनजों जगाजग जागासिनो दं होननानै बिथां जयन्त बसुमतारिया बुङो बिथाङा बुङो दि मोननैसो एसेल' बिबांनि गौथुम आरो सानैसो बर' सुबुं एबा दैदेनगिरिफोराल' बिटिआर गोरोबथाखौ गाज्रि होननानै बुंदों आरो हेंथा खालामबोदों आथिखालाव बिटिआरआव जेबो दावराव दावसि बुथारनाय सिथारनाय हिंसा हिंसि गैयि गोजोन थासारि सोमजिदों होननानै बुंबावो बिथां जयन्त बसुमतारिया जयन्त बसुमतारिया बुंबावदों दि सरकारा बिटिआरआव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि ट्राइबेलफोरखौ सोसननाय बिटिआरनि सिंनि खोला रुगुङाव थानाय ट्राइबेल नङि गामिफोरखौ बिटिआरनिफ्राय दानख'नाय आरो बिटिआरनि बियाबखौ 60थासिम बारायनायनि कमिसननि खामानिखौ कमिसननो गथायबाय आरो बेफोर खामानिखौ फैगौ दुर्गा फुजानि उनावनो मावफुंनो जागायजेननाय जागोन मख'नो गोनां दि मैयानि बे बरायनाय गेवलां मेलनि आफादखौ दैदेनदोंमोन सिडली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिरबल बसुमतारिया आरो बे गेवलां मेलावनो बाहागो लादोंमोन इउपिपिएलनि नेहाथारि आरो 13 नं चिरां बियाबनि बिजाथि मावथि ब्रह्म हाज'वारि बारग' एमसिएलए लेबेन बसुमतारि जिल्ला बाथौ गौथुमनि आफादगिरि श्याम चरण औवारि आरो ओनसोलनि माखासे मख'जाथाव सुबुं आरो गोबां रायजोफोरा आसामनि ट्राइबेल आफादफोरनि कोअर्डिनेशन कमिटि एबा कोअर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबेल अर्गेनाइजेशन्स अफ आसाम सुंदयै सिसि2नि बानजायनायाव दिनै मोनसे जर'खा जथुम खुंनाय जादों सिसि2नि बे जर'खा जथुमखौ दिनै सानसेनि हाबाफारिजों गुवाहाटी नोगोरमानि मासख'वायाव थानाय प्रागज्यतिष कालचारेल ट्रास्टनि नब्लाङाव खुंदों मिथिनो मोननाय बायदिब्ला सिसि2नि जर'खा जथुमाव आसामाव थानाय गासै ट्राइबेलफोरखौ लानानै मोनसे जर'खा राजखान्थिनि बागै सावरायनाय जायो बेजों लोगोसेनो दिनैनि बे जथुमाव ट्राइबेल माहारिनि थामोनथा आरो राजखान्थिनि मोनथायनि बागैबो गुवारै सावरायनाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों मख'नो गोनां दि फैबाय थानाय 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिखौ दिसपुरनिफ्राय होखारनायनि थांखियैनो रायजोआव गोदान राजखान्थि हान्जाफोरा जोनोम जानाय बायदिनो आसामनि गासैबो ट्राइबेल माहारिनि मोनसे गोदान राजखान्थि हान्जा दानायनि बागैबो सावरायनाय जादोंमोन बबेखानि दिनै सिसि2नि जर'खा जथुमनि गेजेरजोंनो आसामनि ट्राइबेलफोरनि थाखाय गोदान राजखान्थि हान्जा दानायनि बागै बिथांखि लानो हागौ होननानैबो मिथिनो मोनदों क'क्राझार लकसभायाव लान्थ्रियै नैथि खेबनि थाखाय एमपि सायख'जानाय नबकुमार सरिनियानि एसटि सार्टिफिकेटखौ गोख्रैनो दानना होनो थाखाय फिन दाबि दैखांदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च सुंदयै बिजिएसिएमनि आफादगिरि जनकलाल बसुमतारिया शनिबारखालि जनकलाल बसुमतारिया क'क्राझार प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै एमपि नबकुमार सरिनियानि एसटि सार्टिफिकेटखौ नकल होननानै अजद होनायजों लोगोसेयैनो बिनि सार्टिफिकेटखौ गोख्रैनो दाननानै होनो थाखाय दाबि खालामदों बबेखानि नकल एसटि सार्टिफिकेट दिन्थिनानैनो नबकुमार सरिनिया क'क्राझार लकसभायाव नैथि खेबनि थाखाय एमपि जानो हादों होननानै जनकलाल बसुमतारिया अजद होदों बिजिएसिएमनि आफादगिरि बसुमतारिया बुंनाय बायदिब्ला नबकुमार सरिनियानि हारिया आसामाव एसटि महरै गनायथि जाथावनाय हारि नङा बेनिखायनो बिनि एसटि सार्टिफिकेटआ नकल मैया 19 अक्ट'बर खालारखालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि ओनसोलाव हाग्रा ओनसोलनि जिब जुनार बुथारनायनि सायाव चिरां जिल्लानि एडिशनेल सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस सिआइ रुनिकाटा आरो रुनिकाटा पुलिस थानानि असिनि दैदेननायाव नायबिजिरसंनायजों लोगोसे सिग्रोमनाय जादोंमोन बे सिग्रोमनायाव सानै लाइमोनफोरखौ मैदेर हाथाइ सुरां फलानजों लोब्बा थानायनि थाखाय हमनाय जायो बिसोर सिग्रोमनानै हमजानाय सानै सुबुंखौ चिरां जिल्लानि सेनं बालादि गामिनि रबेन बसुमतारिनि फिसाज्ला राहुल बसुमतारि 33 बोसोर बैसो आरो गान्दाबिल गामिनि कलेन्द्र नार्जारिनि फिसाज्ला कंकन नार्जारि 34 बोसोर बैसोनि होननानै सिनायथि मोननाय जादों हमजानाय सानै लाइमोनफोरनिफ्राय थनै मैदेर हाथाइ गंसे मबाइल फन AH01AJ9780 नम्बरनि गंसे हुन्डाइ गारि AS26B4792 नम्बरनि गंसे स्कुटि आरो नोगोद 3220 रां मोननो हानाय जादों
2021 मायथाइनि आसाम बिसायख'थिनि सिगां साहा बागानिया हारिनि थाखाय आसाम सरकारा बाम्पार अफार लाबोदों। शुक्रबारखालि जरहाटआव खुंनाय बिजेपिनि साहा मर्चानि हाबाफारियाव बाहागो लानानै आसामनि राङारि सावस्रि सोलोंथाइ आरो पिडब्लिउडि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाम्पार अफारखौ फोसावदों। बुंनो गोनांदि बेनि सिगाङावनो जालांनाय बिसायख'थिनि सिगां आसाम साहा मावफारियाफोरनि एकाउन्टआव सरकारा 5,000 रां सोनानै होनाय जादोंमोन। अदेबानि साहा बागानिया हारिनि मोनफ्रोमबो राव आरो हारिमुखौ फोथांना लाखिनायनि बागैबो सरकारा खोथा होबोदों। बेजों लोगोसेयैनो गोदान सोलोंथायारि आयेना थिसनजानायनि उनावनो साहा बागाननि फरायसाफोराबो 5 थाखोसिम गावनि बिमा रावजोंनो फरायनो हागोन। बेनि थाखाय गोदान फोरोंगिरिनि खाबु खालामनाय जागोन आरो साहा बागानि हारिनि ओनसोलाव थानाय कलेजफोराबो 10% साहा बागान फरायसाफोरनि थाखाय रिजार्भ खालामनायनि खोथा होदों सोलोंथाइ मन्थ्रिया। लोगोसेनो फैगौ नभेम्बर दाननि जागायनायनिफ्रायनो साहा बागानाव गंजौसे 19 गोजौ फरायसालि गायसननायनि खामानिखौ जागायसिगोन आरो 6 दाननि गेजेरावनो बेफोर फरायसालिफोराव फोरोंनो हागोन होननानैबो फोसावदों। बेनि अनगायैबो आसाम नाङै साहा बागानि हारिनि मेडिकेल फरायसाफोरनि थाखाय मोन 18 मासिखौ रिजार्भ खालामनाय जाबाय। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन समबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा ओरैबायदि। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलिनि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानो आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलिनि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलिनि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि इसारा दं। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनाय आरो एसे बिबांनि अखा हानो हागौ। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलिनि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो एसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखाबो हानो हागौ। दिनैनि रादाब फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।